Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आं नोंसोर भिउवार्सफोरनिसिम मोनसे गोदान ब्लग लानानै फैदों। बेनो जाहैदों अमा गोरानजों सिब्रुजों संनो नागिरदों आङो। आसा खालामो भिउवार्सफोरा मोजां मोनगोन होननानै आरो मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय भिउवार्सफोराथ' नुखाबाय जानो हागौ आंनि दाख्लैनि फेशियेलनि ब्लगखौ आरो जायफोर नुवाखै नायनो हागोन। मा होनोमोनलाय थारमाने आङो बेखौनो सोंनो सानदों आरोना थारमाने आं फेशियेल खालामनायखौ माबादि नुखो आरो आङो खानायबो हाजादों नालाय नै माबादि नुखो भिउवार्सफ्रा आंनि फेशियेल खालामनानै मोखांखौ आरो खानाय हानायखौ कमेन्टआव खिथाहरदो। नै आंथ' मोजां नुदों ओमफ्राय मोखांखौबो मोजां मोनदों फेशियेल खालामजानानै। दा नोंसोर भिउवार्सफ्रासो माबादि नुदों खिथाहरदो कमेन्टआव आरो मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो आरो आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था। आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनो नाजाबाय थागोन। आं सिब्रुखौ सायनानै लानोसै फार्स्टआवनो। मा जाखो? बिसिम ससे हानानै लागोन आङो गासिखौबो। गासिबो रेडि जाजोब्बाय। आङो मैगंखौबो सुनानै लाखाबाय। दाना आङो संसै। आंना सारायाबो दुंबायानो थाव हरसै आङो। दानिया हरसै आङो सामब्राम गोजाखौ। सामब्रामा जाबाय आंना बेदरखौ हरसै आङो। जोंना अमा बेदर लाबाथाय बांसिन गोरानसो फोराननानै जानाय जायो। ओरैनो जानो बायो आरो गोरानबा गोथावसिन नालाय। गलमरिस होबाय आं नै जिरा हरसै। अमाखौ सिब्रुजों जाफैबाय जानो हागौ। टेस्टखौथ' मोजां जानो हागौ। माबायदि जायो टेस्टआ गोथाव जायोना। ओंखायनो आंबो सिब्रुजों संनो नागिरबाय आरो एसे थाब फैगोन बियो। आंना होनबा नै बेदर एवनाया जाबाय। आङो बेयाव नायसै आङो माबायदि जाखो। सिब्रुआ रेबगोन आरो रेबाखै। जाहांबायानो नै दोनबावनोसै दसेबाव आङो बिदिनो खोबनानै। आंहा दिनै ओंख्रिया जाहैबाय बेजों सिब्रुजों अमाजों सिब्रुजों एवनाय ओमफ्राय फारसेथिं आङो मोनसेया जाहैगोन मैथाजों ना बालाबाथियाजों। मैथायाथ' दा मा होनोमोनलाय फिथाइ गोरलै गोरलै जाबायना
गोथावथार मोनजाथारबाय एबार फिथाइ गोरलै गोरलै जाहांनायखाय बेजों ना बालाबाथियाजों संसै आङो। नायसै आङो जासिगोन आङो दै होजासिगोन दै होनोसै आङो। आं ओरै फारसेथिंबो मैथाखौ एग्लिखाबाय। भिउवार्सफ्रा दिनै आंनि ओंख्रिखौ लुगैसिगोन जा गोथाव गोथावखा। मैथाखौथ' बयबो गोथाव मोनखायो। मैथा ना बालाबाथिया आरो ओरै फारसेजों अमा सिब्रु। आंथ' जानो हायो मैथाखौबो। एसे होबावसै आं दैखौ। खोबना होनोसै डाइरेक्ट मोननाय। आंना ओंख्रिया माबायदि जाखो नायनोसै आङो। नै एसे नांबावगौ दैया रानहांबायानो। बे रानजोबथारथोंसै होमबानो मोनसिगोन आरो। संख्रिखौ नायबा नायजाबाय। संख्रिखौ नायखानोसै नामा आङो र'। जाबाय संख्रिखौ नायनोसै आङो। बेदरबो दरसे लालायदों। बेखौबो जानाय ना औ आं संख्रि साखिनायदों। दाना बेदरखौ जानोसै। मा होनबावनो जेबो गैला ओरैबायदि गोथाव जाखाबाय। बे सिब्रुआल' एसे माबामोन नालाय एसे बोराय बायदिमोन नालाय ओंखायनो गोरलैथार नङामोन नालाय ओंखायनो एसे माबा गोरा गोरा मोनजादों आरोना सिब्रुखौ। सिब्रुआथ' बोरायबाथाय बिदिनो मोनजाखायोना। गोथाव जाखाथारबाय। बे दैया रानजोबबानो आंना मोनबाय सिब्रुजों अमा बेदर गोरानजोंआ। खांसै आङो जा गोथाव जाखाबाय। भिउवार्सफ्रा माबायदि मोनखो आंनि दिनैनि सिब्रुजों अमा गोरानजों एवनायखौ गाहायाव कमेन्ट खालामनानै हो आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो साबस्क्राइब खालामाखैबा। दानिया होमबा जाबाय आंना हानोसै आङो। गासिबो नांजोबखाबाय। बा दा दिनैना जोबथ'बाय। नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन।